স্থলীত উপস্থিত হওয়া শ্রদ্ধার কার্যকর্তা বন্ধুসকল, আজির এই পতাকা উত্তোলন করার কারণে আমার দতমা মণ্ডলের মাননীয় সভাপতি डॉक्टर हिमंत विश्व शर्मा जिंदाबाद। बोलो भारत माता की जय। ये ले ला मैं होगा नहीं पीछे आज बोला दिन नाले को टमार टमार रोल दे पानी का खुद से रो चला भाई भारत माता के जिंदाबाद और कमांडो जिंदाबाद। Đó, đấy lắm. नैबे नब्लां जे जोङो अफिस बेखेवदों बेयो माने जोंनि थाखाय सुबिदानि थाखाय जोङो दतमा समस्तियाव थांलाय फैलाय खामानि मावनायाव एसे गिदिर जायो नालाय समस्तिया, बे हिसाबै जोङो दिनैहाय बे अफिसखौ बेखेवनानै लादों आरोखि जोंनि सुबिदानि थाखाय। थावनिया दतमा बाजार, बियो दतमा मेन बाजारानो जाहैबाय। दा बाहाय जोङो दिनै पार्टी अफिस मोनसे बेखेवनानै लाबाय इलेक्सन फोसावदिंनि। बिजाथियाथ' बियो जोंना दाखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त विश्व शर्माया फैदोंमोन जोंनि बै दतमा समस्तियाव रुपनाथ फिल्डआव। दा अब्लानो डिक्लेयार खालामनाय बायदि जाखादों। दा बे हिसाबै जोंहा एखेबारे आसा दंखायो नालाय, दा सिङावहाय जोङो दतमा समस्ति हिसाबै जोङो केन्डिडेटआ एखे मोनगोन बे खाथां। दा बे हिसाबै जोङो मैया जिथुनाखि कड अफ कन्डाक्ट इलेक्सननि बेखौ इलेक्सन फोसावदिं मानिफ्राय डिक्लेयार होनाय जाबाय। दा ओंखायनो बे हिसाबै जोङो खामानि मावनायाव माने सुबिदा जानायनि थाखाय टाइमाबो खुब सर्ट नालाय, दा बे हिसाबै जोङो माने बेखेवनानै लाखानाय जाबाय आरो। रायजो राजाफोरनो आं बेखौनो मेसेज हरगोन, दिनैनि दिनाव बिजेपि जानानै जोङो खुब माने रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय आदरखौ जों मोनदों आरो बे समस्तियाव उद्धार खालामनांगौआ खुब माने जोंहा प्रयजन दङ। खारन जोङो नुनो मोनदों बे दतमा समस्ति हिसाबै खुब माने गोग्लैसोनाय समस्ति। ओंखायनो बे समस्तियाव जोङो मोनफ्रोमबो माने सरकाराव थाबोदोंब्लाबो EM पदखौ जों मोनबोफेरनाय जायाखै। दा बे हिसाबै जों बे दतमा समस्तियाव रायजो राजाफोरनि मोनसे लुबैनाय दतमा समस्तियाव देरहानानै जाहाथे EM पद मोनो आरो दतमा समस्तिनि थाखाय गोग्लैनानै थानाय बेखौ जाहाथे डेभेलप खालामनो हायो, बे मोनसे रायजो राजाफोरनि आसा आरो।